Ibar fैदोयनो हेसर हेलौ लोगोफोर वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल आंनि बे फिसा यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनाव गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर दायो आङो ब्लग मोनसे लानानै फैलायबाय नोंथांमोना आंनि ब्लगखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला ब्लगखौ स्टार्ट खालामसै बोथोरनि जोबथा खान्थाल बेनो लास्ट बेखौ जानोसै जों दायो बोथोरनि लास्ट खान्थाल ओरैनो फिसाथार नै जाग्राया खान्थालानो बेसेबा फिसायैनो लास्ट इखौ जानानै गैलाबो दिनैनिफ्राय मोनजागाबाय इथौ दिनैनिफ्राय खान्थाल मोनजागाबाय मा जाबावगोन दा दिनैनिफ्राय खान्थाल मोनजागासिगोन इनो लास्ट खान्थालानो गैला बहा मोनजाबावगोन नोंलाय बहा मोनजाबावगोन नै गोमो आरामथारमोन खान्थालानो बेसेबा फिसा जि नांखादों मबाइलाव आयु लासिंसिंनो लास्ट खान्थाल नालाय फिसाथार गैथारा जेपापासो नै गैथाराय नै जि नावमान नुखादो आयु लासिंसिं नै जाद्रायबायानो लान्थिथिनो दाननो थिनायावबा दानाखैमोन इयो अबे फालुआ फालुआनो दिस' नोंसान बिफांनि गोथार खादालाय थां मा खिथुनाव थायो खान्थाल जाग्राया खान्थालानो जि नावमानखा जों खाब्रै मानसिया खाब्रै दोथोरनायानो नङा नै इनो बांद्राय जागोन इयो अयथासार खान्थाल जागोन दायो जों मोनजानाय नङा दिनैयाथ' खिथुनावसो थाखादर' इयो मोनजाखानाय नङा नै इमान लास्ट खान्थाल आंगा जा लांखाबाव नों लाजिदोबा इयाव जानाङा नोंथां इयाव न' सिङाव इसिङाव हाबै थां इयाव जानाङा नोङो लांखाबाव मोनसे नङाबा गाखाबाय दा खान्थालानो दैखाला आरो नै खान्थाला गोमो आरामथार खखाय ब्रे ब्रे मार साफाखानै इनो लास्ट आरो जा दा खान्थाल मोनजानाय नंला नायथौ खालामजागोन मानो थालांनो आङो थारमाने खोनथिग्रोदोल'सो ओमफ्राय जानायखौथ' देखायाना आङो खान्थाल जाखांबाय आरोना लोगोफोर खान्थाला लास्टमोन आरोना लास्टनि खान्थाल टेपापा जाखांबाय आरोना नै ओमफ्राय इखिनिखौ आङो हासबेन्डनो दोनबाय आरोना हासबेन्डा मसलफोराव थांदो इयो मोनजायाखै थारमाने दा फैबा नागिरगोन ना खान्थाल जादो होनबाथाय लुगैगोन ना ओमफ्राय इखिनिखौ दोनबाय आरोना आङो लोगोफोर जायखिजाया ओरैनो 10 खखायसो दोन खोमा खखाया फिसा फिसा नालाय नै ब्रे ब्रे बायमान बुरजायैनो दोनबाय आरोना इनो हारसिंबाबो जों जाखांबाय नालाय लोगोफोर बिराद सान्दुं गोसा गरमबाबो जाबाय आरो जोङो ना न'आवनो थानानै खान्थालानो थाइसेल'खासैमोन फिसा सा बारा गिदिर नङा आरोना आंना ओंख्रि मोनबाय नै लोगोफोर बयलारजों आलु रोसि बानायबाय आं इदिनो टेप टेप एसे सानैनिल' जों सानैल' नालाय दिनै मिंगुजोबलाय लांबाय आं ओरैबायदि सान्दुं गोसा आरोना दिनैबो देन्जार सान्दुं नै खायमा खायमा नुलायलायनाय लोगोफोर आङो न'आव दै होखांजोब्बाय आरोना न'आव दिनै रावबो गैया दैखौ आंनो होदो आरोना नै आंनो होदो दैखौ नै बेसेबा नैथिंजाय गाहाय जादों नालाय नै दैयानो थांजोबथारसिगोन दै थाबावलायदोंसो लोगोफोर आं दै होजोब्बाय आरोना इफोर माने गासैयावबो होजोब्बाय आं नै रावबो गैया नालाय आंनो होनांबाय उपाय गैया गोजौ गाहाय जादों नालाय इखिजा दै थायो नै लोगोफोर इखिजा गोजौथार गाहायथार जादों आरोना ओंखायनो दैया एसे बुरजायैनो थायो नै दैया एसे बुरजायैनो दोङो बुरजायैनो थादों आरोना ओमफ्राय नै इखिजा थोबसेबो गैया नै इखिजा दैयानो गैया नै गोरान रानसै दैयानो गैया इखिजा दै गैया गोरान रान इखिजाबो दै गैया ओमफ्राय इथिंजा नै बेसेबा दैयानो दै नै रान माबा इखिजा गाहाय जादों इखिजा गोजौ जादों ओंखायनो दैया इखि थायो इखि गैया बेसे मोनखो नाया अदब माबालाय ना बोगासिनो नै जोंहा ना गिदिर गिदिर दङ इयाव थाइलेण्ड गिदिर गिदिर थाइलेण्ड ना मा होनो नै सारगासिनो नै बोखारगासिनो मेटखा ओमफ्राय जों नायगासिनो आरोना नै बोरियाव थानानै मैखि बोबाय थादो इनो न' दावमोनखि खांख्राया मासे आथिंखि अ ना मोनदों नै ना मोनदों नै लोगोफोर जोंहा हाखर सारनो होननानै मेटखा माखासेखौ बोखारगासिनो आरोना बाबा मोननानै लोगोफोर नायलांदो बिराद ना दोङोनो आरोना ओमफ्राय इखौ जोंहा मेचिन लगायना सारनो नागिरदों ओमफ्राय सायाव मेटखा माखा दों नालाय मेटखाखौ बोखारग्रोबाय आरोना इसोरो दा ना मोनदोंनो इनो खांख्राय नागिरदोंमोन ओमफ्राय नासो मोनना होबायनो आरोना सिङाव ना दों मोननैसो थरानो गैयामोननो मेटखाखौ गार'खांजोबनानै दासो नाखौ नुना होबाय नै मार नादों होनो थांसैला आं इसोरनि ना हमनायखौ नायबाय थाला फन होनो फैदोंमोन आं नै मबाइला फिसा सा टुक्लुक्लु जोंहा बाबानिसोना बाबानि फिसा सा टुक्लुक्लु मबाइल थाबाय थाला आं इसोरदो थांसै आं फन फैबाय थादोंमोन आरोना बाबानियाव सोरबा लोगो फन हरबाय थादों ओमफ्राय आङो फनखौ इथां होननायखौ होनो फैदोंमोन मालाय फनखौनो रायलायनो सोलाबानो बाबाया जोंनिया माने ना हमबाय दं नालाय हाखराव ना हमाखै माबासो मेटखासो बोखारगासिनो आरोना नै ना मोखाङानो अबस्था गैलानो माबा सिथर जाजोब्बाय हामख्लेजोब्बाय नालाय मानसियानो नै बा गिनानै रानना हरफाय आं हमाबो दाङाबो थांबाल जायाबो नाबो आंनि खांख्राइ माखाखो
नै ना हमनाया नै इयाव हमदोंमोन ओमफ्राय खांख्राइ गोजाखौ लाना फैदो लेथ्रा बाथ्रा ओमफ्राय इखौनो हमनो थिनबाय थादों आंखौ जायाबो आं इ खांख्राइ हारांगा मेलेम गैयि खांख्राइखौ जायाबो आं जायाबो थां ओमफ्राय गावहा दुगैबाय ओमफ्राय सोरखौ रानथोना दोनदों आंथ' दरकार लागानाय रानां दाङाबो खांख्राइ गोजानायानो गैथारा अ दहाब रानना हरफैनो हाया जागलायनाय ओमफ्राय थुरिनायाबो गोदोर गोदोरथार खांख्रायाबो हे ओमफ्राय नैलाय मा बुस्थु इमा गोसोम बन्दादा मा बुस्थु इलाय हा थथाखौ होनाखै आं अ नाथुर बि बार फैदोंनो हेसर बेसेबा बार दसेनो भिउ फैना होदों ओंखाम जानो नागिरनायावनो लोगोफोर दाबो इनोखि हिउ हिउ फैगासिनो इनो लाइनफोरखौसो बायजानो गिनांगौ लोगोफोरनो जिबायदि हिउ हिउ फैदोंनो जि बार बारखाबाय नै ओरैबायदि बार नै लोगोफोर नायदो ओरैबायदि सिमब्रे सिमब्रा बार अ माय गड इसोर आफा बोराइ बाथौ माइसे सिमब्रे सिमब्रा बार फैखो बार गोरानसो लोगोफोर अखाबो गैया जेबो गैया नै बार गोजा बारदो आरोना नै ताराबो जि मावखादो लोर लोरनो मायबा मायबि गोलैजोब्बाय सोरनाबा टिं टिं टां टां होनजोब्बाय लोगोफोर मखैबा मायबा मायबि बायजोब्बाय खोमा नै लोगोफोर जोंहानि न'आवसो गोलै जानो गिनांगोन नै बिखौ जि मावदो इसोर